And well, as many as 6 ex-NDFB cadres who were lodged in jail in Bhutan for the last... Nabla Sara convicted Zakhanai, hisabai जोङो बिथांखौ बख'नो हायै अबस्थायाव थानायखायनो जोङो एकर्डनि गेजेरजोंबो बख'नो हायाखै। तातके बेसे भालो बमै भारतर मानु নহয় বুলি ক'লে। एनडिबि नि केसआव इनभल्व जानानै जा 18 सा भुटानाव दङ। भुटानाव जोंनि एक्स एनडिबि कमरेडफ्रा साद' जेल जानानै दङमोन। आसामनि अनगायै अरुणाचल, मेघालय आरो नागालेण्ड बे बिसांनाखि जोंनि केसफोर दङ। दा बे केस थानाय हिसाबै जोंहा गोबांथार प्रब्लेमाव गोलैबाय थायो। गुबुन स्टेटआव थांनानै केस सालायहैनो थाखाय मानो होनबा जोंहा थाखा फैसा गैया। The 6 former cadres identified as Birmal Basmantari, Jibon Basmantari, Dilip Basmantari, Pakon Narzari, Sonaram Mushahari and Sonam Mongar are currently in the custody of Assam police for some legal formalities. जोङो जोंनियाव दायित्व फैबाय दिनै बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जेलनिफ्राय बर'नानै बिमाफोरजों बिब'फोरजों गावनि न'खराव जोङो लाबोनानै होफैनो हानांगोन अब्लासो बर' आन्दोलना साक्सेस जागोन। एनडिबिनि मुङाव जाय माने केस जानाय आगोलनि वर्कारफोर बिथांमोना जोंखौ जेन उनाव ब्लेन्डा खालामथों बेनि थाखायनो बेखिनि खाबुखौ होफिननाय जादों। नाब्ला सारा कनभिक्टेड जाखानाय हिसाबै जोङो बिथांखौ बख'नो हायै अबस्थायाव थानायखायनो जोङो एकर्डनि गेजेरजोंबो बख'नो हायाखै। के बेसे भालो बमै भारतर मानु নহয় বুলি ক'লে। नेपालफ्राव जेल जानायफोर दङ नामा बा बांलादेशफ्राव जेल जानायफोर दङ नामा बे रिपर्टखौ जोङो दाबो मोजाङै कालेक्सन खालामजोबनो हायाखै। दा भुटानाव जोंनाव 18 सा दङ बेखौ जोङो कनफार्म जाबाय। नाब्ला सारा कनभिक्टेड जाखानाय हिसाबै जोङो बिथांखौ बख'नो हायै अबस्थायाव थानायखायनो जोङो एकर्डनि गेजेरजोंबो बख'नो हायाखै। आरो बे गोजोननाय गैयैनि थाखाय रायजो राजाफ्रा गावसोरनो सोरांनायखौ नागिरदों। बेसे भालो बमै भारतर मानु নহয় বুলি ক'লে। एबसु मुभमेन्टनि समाव आरो एनडिबि मुभमेन्टनि समाव थामहिनबा बर'लेण्ड मुभमेन्ट आरो बड'लेण्ड मुभमेन्टनि टाइमाव केस दंबावो। बे केसा जादों इनसाइड स्टेट आसामनि सिङाव केसफोर आउटसाइड स्टेट जेरै नागालेण्ड, मणिपुर, मिज'राम, त्रिपुरा बा मेघालया, नर्थ बेंगलाव बेफोराव थानाय केसफोरखौबो जाय जायहा दङ बे सानबानि गेजेरावनो होफैनो थाखाय खावलायनो थाबाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों। आरोबाव मोनसे खावलायबावदों दिनै जोंनियाव एनडिबिनि केसआव इनभल्व जानानै जा 18 सा भुटानाव दङ। सासे एनडिबिनिफ्राय एरखेनानै लामा आन्दायनानै म्यानमाराव थाबोदों। बेफोरबायदिनो बहाबा नेपालफ्राव जेल जानायफोर दङ नामा बा बांलादेशफ्राव जेल जानायफोर दङ नामा बे रिपर्टखौ जोङो दाबो मोजाङै कालेक्सन खालामजोबनो हायाखै। दा भुटानाव जोंनाव 18 सा दङ बेखौ जोङो कनफार्म जाबाय। बाखि नेसनाव थानायखौ जोङो मिथियाखै। सोरबा न'खरा बेवहाय माने मिथिहोनो बावनानै दङब्ला बेखौबो मिथिहरनो थाखाय जोंनिफ्राय नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै फोरमायहरनाय थाबाय। दासिमखौ मिथिनो थाखाय ओरैनो गोरलैयैनो मिथिखायो मानोना बिथाङा आगोलनिफ्रायनो जायहा केस जाखादों केसनि सेक्सना बिनाव थाखायो आरो बिथांनाव केसनि सेक्सना जुदि गोमाबायब्ला उकिल हमनानै सानसेनि गेजेरावनो बख'नो हायो बख'नानै हरनो हायो। दाथ' बेयावथ' राङारि अनसुंथाइनि गोनांथि गैया मानोना केसखौ जोङो 31 नैबे बोहैथि दाननि 31 तारिखनि गेजेरावनो जोङो फोजोबनायनि थांखि लाबाय। गतिके नंखायनो जोंनो माखासे टेकनिकेलि खामानि मावनांगौ थायोखाय बेखौ जों सप्तासे टाइम होनाय जाबाय। सानबाबा मेक्सिमाम सप्तासे जों हमना बारायनो हागोन बारायथारब्लाबो जों सप्तासे बिनि थाखायनो होनो गोसो जायाखै मानोना सप्तासे होनोब्ला 10-12 दिन खालामनो नागिरो मानसिफ्रा। नंखायनो सप्तासेनि गेजेरावनो जों जुदि खामानिखौ मावाब्ला उनावहाय जों केस उइथड्र खालामनाया जोंनि थाखाय गोब्राब जागोन आरो बिथांनाव केसनि सेक्सना जुदि गोमाबायब्ला उकिल हमनानै सानसेनि गेजेरावनो बख'नो हायो बख'नानै हरनो हायो। दाथ' बेयावथ' राङारि अनसुंथाइनि गोनांथि गैया मानोना केसखौ जोङो 31 नैबे बोहैथि दाननि 31 तारिखनि गेजेरावनो जोङो फोजोबनायनि थांखि लाबाय। गतिके नंखायनो जोंनो माखासे टेकनिकेलि खामानि मावनांगौ थायोखाय बेखौ जों सप्तासे टाइम होनाय जाबाय। सानबाबा मेक्सिमाम सप्तासे जों हमना बारायनो हागोन बारायथारब्लाबो जों सप्तासे बिनि थाखायनो होनो गोसो जायाखै मानोना सप्तासे होनोब्ला 10-12 दिन खालामनो नागिरो मानसिफ्रा। नंखायनो सप्तासेनि गेजेरावनो जों जुदि खामानिखौ मावाब्ला उनावहाय जों केस उइथड्र खालामनाया जोंनि थाखाय गोब्राब जागोन आरो बे केस उइथड्र खालामनाया पार्सनेलि जागोन। बेवहाय एबसु आरो एबसुनि मुङाव केस जानाय आगोलनि जाय केस गोनांफोर बा एनडिबिनि मुङाव जाय माने केस जानाय आगोलनि वर्कारफोर बिथांमोना जोंखौ जेन उनाव ब्लेन्डा खालामथों बेनि थाखायनो बेखिनि खाबुखौ होफिननाय जादों। सार हाइनेस नन हाइनेस केसनि एनडिबि होनोबाव फारागथिया मोनफ्रोमबो हाइनेस नन हाइनेस केसखौ
withdraw खालामगोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेखौ जोंनो एसुरेन्स होदों किन्तु बिदि होननानै जोङो मिडियानि गेजेरजों माबायदि हाइनेस केस नन हाइनेस केसखौ withdraw खालामगोन जोङो सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादों माखासे टेक्निकेल प्रब्लेमनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिराखै किन्तु इट्स एन्ड एभ्रि केसेस विल बि withdrawn टिपिकेदारे आजि हाजिरा खुवार बाहिरे आना नुदों नामा मालाबा एनडिबि आरनि सोरबाया इउपिपिएलआव हाबनाय बिपिपिएलआव हाबनाय बिपिएफआवबो हाबाखै इउपिपिएलआवबो हाबाखै बिथांमोना इउपिपिएलआवबोथ' हाबाखै कारना मा